अच्छा बारु गोसथोनाय दङना गैया बिथिंनि सेंग्राफोरा थगायदोंसो नामा बिथिंनियालाय दङना गैया उनथिंजायनिया दङना गैया आखाइखौ एसे जायफोरा दङ बेसो दिखांनांगौ गैथारा रावबो सिख्लाफोरालाय दङना गैया गोसथोनाय गैया थगायदोंसो आं मादैमोन मा बलंगुरियावलाय गोसथोनाय गैयै जालायलायखो ना बैसागु बोथोरा सफैनानै दा थांहां जालायबाय नङा होमबा सोरबा सेंग्राया गावनि गोसथोनायखौ लानानै खारनाय जुलि जानाय दङना गैया बलंगुरियाव बैसागुआव लानानै खारदोंना खारासै गोसथोनायखौ लाना खारासै बे मेथाइखौनो आङो खननो आखायाव लादों नै बैसागु बोथोरा सफैबाय जुलि जानायनि समाबो जाबाय सेंग्रा सिख्लाफोरनिया ना बे मेथाइखौनो आङो खननो आखायाव लादों गिबियावनो दिनैनि बे बलंगुरि राइजिं इउनाइटेड क्लाब एन्ड लाइब्रेरि बलंगुरिनि दिनैनि बे 9थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि हारिमु बिलिफाङाव नुजाथिफैनो हानाय बलंगुरि आरो दाब जायगानिफ्राय सफैनो हानाय आंनि आंगोनिबो आंगो आंनि आबै आबौ बैसोनि आंनि आइ आफा बैसोनि लोगोसे आंनि बैसोआव गिदिर आंनि आदा आब' आंनि बैसोआव उन्दै आंनि फंबाय बिनानाव गासैबोनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि रंजालि बैसागुनि सिबिनाय खुलुमनाय लोगोसे अननायखौ बावहरनाय थाबाय।